गोथार गोसोखौ गोथार खालामनो हानाय बा गोसोखौ गोजोनग्लाय होनो हानाय मोनसे राहा लामायानो बा गिदिर मुलियानो जाबाय जोंनि थुनलाइ आरो थुनलाइनि गोहोआ रावजोंबो रुजुजाया दिनै अर्जुननि जिलिदा अर्जुननि बोरलाया दिनै हा जालांबाय गोमोरलांबाय नाथाय बे व्यास मुनिया लिरनानै गालांनाय महाभारतआ दिनैबो अर्जुनखौ गोथां खालामनानै लाखिदों नङा होमब्ला बेबायदिनो रानि एलिजाबेथआ दिनै गैला बे बुहुमनिफ्राय आनजालांबाय नाथाय शेक्सपियारनि लिरनाय थुनलाइया दिनैबो एलिजाबेथनि बै समखौ गोथां खालामनानै लाखिदों आरो बे मिमांनि आगानाबो बे हालामनि रायजो राजानि दुखु दाहा जुजिनाय गावनि थामोनथानि थाखाय गावनि सिनायथिनि थाखाय राव हारिमुनि थाखाय जुजिनायनि गोथां नेरसोना बे मिमांनि आगाना अरायजोर जानानै थालांगोन आरो आसाफारिया खमनानै होनाय जोबोद बिथांना सिनायथिनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बे समावनो जोंनि बरायनो थाखाय खावलायबाय आरो बेनि उनाव मिमांनि आगान सुजुगिरियाव थाफानाय सोद्रोमा गुरै खावलायबाय आरो गावनि सिनायथिखौ सिनायथि होनो थाखाय गुरै खावलायबाय सिनायथि होनायनि थाखाय साबायखर थाबाय आरो बे समाव मिमांनि आगान गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो बावबाय बरदल'नि गुदि बर' थुनलाइ आफादनि 47थि बोसोरसालिया जथुमा गबिन्दपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै जोबोद गाजा गोमजा मैयानिफ्राय नेरा नेपेरा अखा हाब्लाबो जोंनि रायजो राजाफोर आरो दैदेनगिरिफोरा सासेबो फेलें खालामालासिनो बेहाय मैखोमै बाहागो लादों दा बेनिखायनो गासै दैदेनगिरि आरो खुंफुं आफाद आरो रायजो राजानिसिम आंनि फिन खनसे गोजोन हामलायनाय बावहरबावनानै बरदल'नि गुदि बर' थुनलाइ आफादनि बे खुगा लाइसिखौ जोङो बेखेवनो थाखाय आखायाव लाबाय दा बे मिमांनि आगान खुगा लाइसिखौ बेखेवनो थाखाय जोङो हांख्रायनानै लाबोदों डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि लेङाइ बिबुंगिरि मुनमि बर' बिथाङा सासे बिजिरसंगिरिबो स्कलारबो डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि दा बिथाङा मोजां सोलोंथाइ लानायजों लोगोसे सासे मोजां फोरोंगिरिजों सासे मोजां स्कलार एबा बिजिरसंगिरि आरो बिथाङा राव हारिमु थुनलाइ जोबोद मोजां मोनो जोबोद इन्टारेस्ट मोनो बेखिनिखौ आं बुंबाय दा जोंनि सुजुगिरि बिथांमोनखौ थागथियारि खालामनो थाखाय खावलायबाय आरो दा जोङो गोजोन सोरां आलारि सोरां बेखौ जोङो फोजोंग्रोनोसै गोबां सानस्रिगिरिफोरा बुङो बे आलारि बाथि एबा आलारि सोराङा जोंनि गियान मोनसे खोमसि खथाखौ जेरैबायदि बियो स्रां जोंनानै सुबुंनो नुनो मोनैखौ नुहोनो थाखाय मोनसे खराग होयो थिग बेबायदिनो जोंनि बिजाब दिहुननाय बा बिजाबाव लिरनाय बेखौ फरायोब्लाबो सासे मिथियै सुबुङा गियान गैयै सुबुङा गियान गोनां मिथिनो हानाय दुलाराय बुहुमनाङै मा जादों बे बिजाबाव लिरनायफोरखौ गावनि गियाननि गेजेरजों मिथिनो हायो दा बेनिखायनो जों मोनफ्रोमबो हाबाया जागायनायनि सिगां बे मोनसे आलारि सोरांखौ फोजोंनाय जायो जों बबेबा लामा गोजान हान्थियोब्लाबो जुदि न'खरनि सिबिसालिफोराव गंसे आलारि बाथि फोजोंनानै जुदि आगान सुरोब्ला बे हाबाफोरखौ जों जाफुङो होननानै मिजिंथियो दा जोङो बिजाब बेखेवनाय हाबाफारिखौ लाबाय
दे आखाइ खब्बाय था गोजांनाया एसे खारनायनि नङा होनबा जेसे हायो गोब्राबै खाव जेसे हायो गोब्राबै खबनानै हो आखाइखौ बे समाव जोङो बिजाब बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंबाय मानगोनां जोंनि लेंहरजानाय आलासि बेखेवगिरि मुनमि बर' बिथाङा नुजाथिफैनानै जोंनि बिजाब बेखेवनाय हाबाफारिखौ समायसार होनायनि थाखाय बरदल'नि गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै आरो मिमां हालामनि गासै रायजोफोरनि जानानै गोसो गोथारै बरायनायजों लोगोसे साबायखर बावबाय बे समाव मानगोनां लेंहरजानाय आलासिखौ मानगोनां बिथांमोन लोगोसे दिनैनि बे मिमांनि आगान खुगा लाइसिनि गाहाय सुजुगिरि नीलाचरण स्वर्गियारि नोंथां आरो आंगोनिबो आंगो मादै आदै आदा आब' रायजो राजा नोंथांमोन गिबि गिबियावनो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो मोजां मोननायखौ गासैनिसिमबो जासिहरग्रोयो थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों दिनै मिमाङाव आंनि गिबि आगान आरो मिमाङाव फैना बेबायदि आगान होफैनो मोना थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो ओरैबायदि मोनदांदों जेन'बा आं गावनि सोरबा खुरमानावसो आलासि जाफैदों बा आंगो सुबुंनि न'खराव आलासि जानो फैनाय बायदिसो मोनदों आरो रोजा रोजा साबायखर बावहरो आङो आंखौ एथबां हांख्रायनानै बेबायदि मोनसे हाबाफारिखौ मावफुंनो हांख्रायहरनायलाय आं गोसो गोरबोनिफ्राय डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालि बर' बिफाननि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरो आरो सिगांनि समफोरावबो जोंनि मुलुगसोलोंसालिनिफ्राय जों हाजासे नाजायो बेफोरबायदि हाबाफारिफोराव हांख्रायोब्ला जों जेब्लाबो नुजाथिफैनो नाजायो आरो माब्लाबा मा जायो जोङो मुखुब हाबाफारिनि बेन्दोङाव बेंजानानै लाखिजानायलाय माब्लाबा जों सम होनो हाया बायदिबो जायो बेनि थाखाय आङो निमाहाबो बिग्रोखायो जियानो जा बेफोरबायदि लैहोर रायजो राजाफोरा सानजौफुथि समावबोदि बेबायदि मुखुब बयबो गोसो होना खोनासंदों जोबोद गोजोननाय मोनदों आङो आरो दिनैनि बे खुगा लाइसि मिमांनि आगान बेसेन गोसा सोरजि बियो मानो होननानै बुङोब्ला जोङो गासैबो सुबुं माहारियानो दानगिजो जों मिथिगौ जोंबो जानो हागौ बेयाव जेसेबां दङ जोङो साब सुनियाबो जायगा मोनानो ओंखायनो बयनिख्रुइबो गोथार गोसोखौ गोथार खालामनो हानाय बा गोसोखौ गोजोनग्लाय होनो हानाय मोनसे राहा लामायानो बा गिदिर मुलियानो जाबाय जोंनि थुनलाइ आरो थुनलाइनि गोहोआ रावजोंबो रुजुजाया दिनै अर्जुननि जिलिदा अर्जुननि बोरलाया दिनै हा जालांबाय गोमोरलांबाय नाथाय बे व्यास मुनिया लिरनानै गालांनाय महाभारतआ दिनैबो अर्जुनखौ गोथां खालामनानै लाखिदों नङा होमब्ला बेबायदिनो रानि एलिजाबेथआ दिनै गैला बे बुहुमनिफ्राय आनजालांबाय नाथाय शेक्सपियारनि लिरनाय थुनलाइया दिनैबो एलिजाबेथनि बै समखौ गोथां खालामनानै लाखिदों आरो बे मिमांनि आगानाबो बे हालामनि रायजो राजानि दुखु दाहा जुजिनाय गावनि थामोनथानि थाखाय गावनि सिनायथिनि थाखाय राव हारिमुनि थाखाय जुजिनायनि गोथां नेरसोना बे मिमांनि आगाना अराय जोर जानानै थालांगोन आरो आसाफारिया बिहुला बसुमतारी सारखौ जौसांसिम फैनानै आजावनो थाखाय खावलायबाय बिथाङा दासिम गोबां खन्थाइ रायथाइ सुंद' सल' लिरबाय
बे बर' थुनलाइ आफादनिफ्राय मोननाय रांसार बान्था आरो बिथाङा 2023 मायथाइयावबो एनपि हिउमेनिटी फाउन्डेसननिफ्राय थुनलाइ सोरजिनायनि थाखायनो आरो दानि गोदान आफादगिरि बिथाङा बरायनो थाखाय खावलायबाय गोजोननाय थाबाय सिनायथि होनायनि थाखाय लोगोसे जों मान बिलाइखौ होनो थाखाय सिलुराम सरगियारिखौ मान बिलाइखौ होनो थाखाय आङो गुरै खावलायबाय आखाइ खबनानै हो जोंनि जायगानि मेट्रिक आनजादाव बयनिसाय बांसिन नाम्बार मोननाय बिथाङा बर'